बेलायखिनो नेटवर्क प्रब्लेम अपन बगै कामके कक सेमिया आं लाइफआव फैमानि हिंखांखाय जे ससियल मीडिया वायरल होंगै कैसा नांग नुनिया थारिक बुलाई प्रिंट मीडिया बो मोठा टाइप बुबा ग्रानाव ताई आं साकफां अमियोनो एलाकानि आमचानि लुक रखनो मोठा जरा दफन बगै सामु खाइने रंगो हामिया आवाई खायै चांस नाइतुबै अमाके माजरा बेनने बगै गो खाइतोंने रंगो गक फिरोगमु अब टोटली फेक ताई जे अरो ओएनजीसी जे करप्शन खायो मुख सुमुगा एटो लाख टाका हाँ निजे सामाने अब टोटली कुनो बुफानी गुस्सा जदि फेस टू फेस प्रमाण रुफाइदी प्रुफ रुफाइ में हांका निनिबो बेजाल दं हाइसी आरो जरा बै खाम तामै मोसानाय जरा सोशल मीडिया फेसबुक रगा जे हामि आवाय खायनाय बुसकांग मालाय हांकांखाय नों अबनि प्रुफ मारनाय प्रुफ बै हांकांखाय ननो एलाकानि लोकरक बै आकार लाखायसी डाइरेक्ट कक इनडाइरेक्ट डाइरेक्ट कक ओंखाय जरा अरके हामिया खायनाय बना टोटली सानो मुसुंगो नरक नै जे हामिया हैनय बैना हामिया आवायटा खायने नायदि बैना माजरा बेरनटा नाय हायजी गे अबनि इंगै ताबु टोटली केस बंगनाय एवं फेस टू फेस गथां दं हांगा मालाय हांगा फेसबुक रगो बट डाइरेक्ट अबनि प्रूफ मारनाय हायजी डाइरेक्ट प्रूफ मारनाय और 18 लाख टाका बाके साखा बाके टामाव का जे डिटेल जे सुमेनि ताय ओ जे थैलिक बलाय प्रिंट मीडिया जे सामाने बबु केंटो जवाब मारनाय केंटो बसकां माजां केंटो अनेक असुबिदा नायसी जों स्पेशल अमियो बुइनोबो हायनो टास्क खाइया बुइनोबो हायनो माजरा बेरिया प्रूफ सारा ताई अमियोनोबो बाहाय खायनो टास्टा वान सकतो हायसी गोबां मा दंगा आं पूरा स्क्रिनशट खायना रजा अब टोटली अब आं प्रिंट आउट खायै थानाव एफआईआर जमारनाय एवं अ बरक न जदि बसकां फेस टू फेस मालाय के प्रूफ मारनाय प्रूफ रियाखै अनेक असुबिदा नायसी अनेक असुबिदा नाय 15 বছর अमियो दफन बगै सेक्रिफाइस खालामनानै कुनु जराफोन कुनु एक टाकाफोन केबन कुनु करप्शन दुर्नीति खालायाखै किंतु अम्माके हामिया माजरा बेननाय बा टोटली जवाब मारनाय और फालतू जरा को खायनाय और एक तुम्हारे तामजन दी देबर बेजाल दं हायसी जे और ने ओएनजीसी नि साबा हैंडल खाय बीएमएस साइमानो टोटल रिपोर्ट दं और बीएमएस को खायो बीएमएस रण थांगी रम दि साव बाहाय बुक्तै प्रूफ प्रूफ हाय जेसी डाइरेक्ट कक कुनु इनडाइरेक्ट को गया तो अपनी बगै बै खाम तामै तांनि मोसाबानो बे गोबां दफन हामजने सिराय काम काम रगो ससियल मीडिया रगो माने फेसबुक रगो अपना वायरल खायमान नुगो ओंखाय नों माने बै खिसादि ओंखाय कबनि लगे नों तांनि सात्राय दुमजाक बांखाय मिनि एजेंसीबो केस ना हायसी ओंखाय अपनी बगै अमायके जरा हामि आवाय खायनाय आं पूरा फाइनली को साइमानो जरा और लोकेली जरा सुंदुल आणि सुंदुल एडिसी विलेज नि जरा सामु खेने रक ब्रकटा अपन चेर ना फैसा फन रां माइयाखौ 50 फैसा फन रां माइयाखौ जस्ट हेल्प सानका कंपनी रक मना लामा फुनुका आसनायसि जतो फाइनेंशियल जतो को खाने कंपनी रो खायो एवं कंपनी नि जरा फील्ड मैनेजर तंनाय बहुत पूरा हैंडल खायो और मोठानी जरा को खाने रक 10-12 जन चराय रक खायका ठीक আছে रोटे वाटो बरनो केंतो हाजिरा हिसाबै नायखा बुखुबाय सिमि एक टाका फन रां खक्सा फन मासा फैसा फन केफ नायखौ अब प्रूफ दं हायसे आर जरा मयके हामिया खायनाय माने लोकेल को एकजन दंगो प्रूफ मारना हायसे नों बुखुको जानो हान्या बुखा जानो फायकिया अमाके जे आवाय खायनाय बहुत बेजाल दं हायसे बहुत बेजाल दं ओंखाय अबनो अंत आसुक जरनि कक माने तुमानाय जरा अमाके जरा हामिया आवाय खायनाय ब्रक अबनि থেকে কখাই তংথং যে কোনো ঘটনা বা যে কোনো পার্টি মুন বন কাহামখাই ভেরিফাই খাই